Good morning guys नोंथांमोना आंनि मिस्टार धनजिब व्लग्स गोदान इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ लाइक खालामनांगौ शेयार खालामनांगौ आरो कमेन्ट्स खालामनांगौ लोगोसे बड'लेण्ड टाइगार इउटिउब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनांगौ प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौ बुहुमाव मुंदांखा जानो थाखाय आरो बड'लेण्डखौ जौगाहोनो थाखाय इन्टारनेशनेल लेभेलाव खामानि मावगासिनो दङ जेरैबायदिहाय फर्थ एशियान ख'ख' चेम्पियनशिपआ तामुलपुराव सोलिगासिनो दङ बेयाव प्राय 10निफ्राय 15टा हादरा बाहागो लादों दिनै बड'लेण्ड होनोब्ला बै 10निफ्राय 15टा बाहागो लानाय जा मानसिफोर बे हादरनि मानसिफोरा दिनै बड'लेण्डखौ मिथिलांबाय बेनि थाखाय सोर खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' बिथाङा खामानि मावगासिनो दङ दिनै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो थाखाय बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बर' हारिनि शान्तिनि थाखाय इन्टारनेशनेल लेभेलाव खामानि मावगासिनो दं साननैसो सिगां बिथाङा इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल क'क्राझाराव खुंबाय बेयावबो मटामटि 20टा कान्ट्रिनि मानसिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन बे मानसिफोरा दिनै बड'लेण्ड होनोब्ला मिथिलांबाय बड'लेण्डआ मा बड'लेण्डआ बोरैहाय जौगागोन बोरैहाय मागोन दिनै टुरिस्टनि लेभेलाव दिनै बेफोरो गोबां सापर्ट खालामो बेनि अनगायैबो सुनुसुद आरो बेबि अब्रयआ फैनानै बलिउड लेभेलाव मिन्थिजोबहोबाय जे बर'फोरा बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ दिनै बड'लेण्डआ मिन्थिजाबाय पुरा एकदम अल इन्डिया लेभेलाव मिन्थिजाबाय बेनि थाखाय जोङो प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामनांगोन बिथांनो समय होनांगोन बिथांनि मावनाय दांनायाव जाहाथे जों बिरोधिता खालामनो नाङा बिथांखौबो जोङो चान्स होनांगोन दिनै